गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बाक्सायाव सानै NLFBनि सोद्रोमा हमदों। बाक्सा पुलिसा गावनि न'निफ्राय सानैखौबो हमो। गोबाव समनिफ्रायनो बायदि समाज बेरेखा खामानियाव नांथाबबोनाय सानै NLFBनि सोद्रोमाखौ मैया हमनो हायो बाक्सा पुलिसा। खौरां मोननाय बायदिब्ला NLFBनि बे सानै सोद्रोमाया गावसोरखौ गथायखांनायनि उनाव उदालगुरियाव थानाय हानजानि डिजिनेटेड बादायाव साननैसो थादोंमोनब्लाबो बावैसो सानैबो सोद्रोमाया डिजिनेटेड बादानिफ्राय सोमोनांथावै खारखोमाबोदोंमोन। ओरैहाय पुलिसा सानैबो सोद्रोमाखौ गोदान आफादनि जोनोम होनाय खौरांखौ मोननायनि उनाव NLFBनि सानै सोद्रोमा फारियै समर रामसिंहारि आरो चन्दन रामसिंहारिखौ बिसिनि न' फारियै श्रीपुर आरो दारागावनिफ्राय हमनो हायो। ओरैहाय पुलिसा दिनै सानैबो सोद्रोमाखौ जोबथेसालियाव दैथायहरो। 28 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि BPMनि बारग' MLA सन्दीप बसुमतारीजों लोगोसे 60 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' MLA सन्दीप बसुमतारीजों लोगोसे 60 गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ BTCनि गायखुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझाराव थानाय मिरु इउपिपिएलनि मावखुलियाव दुंब्रुदै बरायो। बे हाबाफारियाव तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' MLA सन्दीप बसुमतारी, जानेम आली तामुलपुर ब्लक BPF, तालेबार आली, रबिन्द्र पाठक, कृष्ण दुदु बारग' EM BTC आरो एक्स DPM उत्तम बसुमतारी बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जायो। थांनाय मोनानि 12 रिंगासोआव चिरां जिल्लानि तालिगाव किसान बाजार खामारपारायाव सिनाय मोनै डाकातिफ्रा राजा बर' मुंनि सेंग्राखौ गावथारना गालाङो। बे दुखुनांथाव जाथायखौ मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो MLA जयन्त बसुमतारीया राजा बर'नि न'खराव थांनानै खौरां लाहैदों। खौरां लाहैना मन्त्रि बिथाङा दायनिगिरिफोरखौ गावखौ गोख्रै गथायनो खावलायदों। दायनिगिरिनि हेंथायै सोरखारा आरो पुलिसा गोख्रों राहा लागोन होनना बुङो। राजा बर'नि दुखुथिया न'खराव एबसुआबो खौरां लाहैदों आरो दुथांफोरजों गावथारजानाय राजा बर'नि न'खराव बिटिआरनि CM प्रमद बर'आ न'खराव फैनानै बिबार बावफैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। नो ST नो रेस्ट, वी वान्ट ST बायदि बायदि स्लगानजों बिटिआरनि गसाइगाव सोहोरखौ गोमखांहोदों। आसामाव जुग जुगनिफ्रायनो रायजो जाबोनाय कच राजबंशी हारिनो थाबैनो ST होनांगौनि दाबिखौ लानानै गसाइगाव कच राजबंशी सन्मिलननि आफादनि 2 घन्टा धर्ना हाबाफारि। धर्ना हाबाफारिनि गेजेरजों कच राजबंशी हारिनो सोरखारा ST होआब्ला जिरायनाय गैयै सोमावसारनो हुमखि होदों कच राजबंशी सन्मिलननि आफादा। दा बिथांमोननि दाबिखौ सोरखारा खोमा सुयोना सुवा बियो उननि समाव साननो गोनांसै। थांनाय हराव चिराङाव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव एनकाउन्टार जाथायाव जोखोम जानांनाय चिरां जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि प्रकाश मिडिखौ फाहामथाय होगासिनो आरो बिथांखौ मैया आसाम पुलिसनि DGP भास्कर ज्योति महन्तआ दावबायना सुलाद लाफैदों। 2022-2023 रांखान्थि बोसोरनि BTC बाजेटनि सायाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि थामहिनबा BPFनि MCLA देरहासार बसुमतारीनि खौरांगिरि मेल। बेरेखा दोलोनि गोख्रों बाहागो लानायजों BTCनि बाजेट जथुमा जोबलांबाय। दान्थे बिदान्थे आरो सोंखारलायनायनि गेजेरजों बाजेट जथुमाव 2022-2023 रांखान्थियारि बोसोराव 722.84 लाख गनायथि जायो। क'क्राझाराव बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'नि बिबुंथि। थाबैनो BTCआव 2000 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि थिसननो थिरांथा। फोरोंगिरि आरो स्कुल कलेज सोरखारि खालामनो रादाय होयो। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो सेडलि बियाबनि MLA जयन्त बसुमतारीया मैया चिरां जिल्लानि खैला मैलायाव मडेल कलेज लुफुंबाय थानायनि खामानिफोरखौ नायगिदिंहैना सुलाद लाहैदों। मख'नो गोनांदि मडेल कलेज लुफुंनाय खामानिया मोजाङै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। दुखुनि खौरां, सासे बर' फिसाया गोमानानै दङ। गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि क्लिन्टन इसवारिया गुवाहाटी गणेशगुरि मार्केटआव गोमानानै दङ। सोरबाफोर नुयोबोला 9101197780 नम्बराव फोरमायहरनो न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। NLFBनिफ्राय गोनांथार फोसावनाय। थांनाय हरनि समाव चिरां जिल्लायाव महन्त नार्जारी आरो गुबुन सासे पुलिसनि एनकाउन्टाराव थैनाय सोद्रोमाफ्रा NLFBनि सोद्रोमा नङा आरो NLFB आफादा समाजनि बेरेखा खामानि मावनायजों जेबो लोब्बा गैया होननानै गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।